कालचार होननानै बुङोब्ला बर' थुनलाइ आरो हारिमुआनो हारिनि सिनस्रि हारिनि आयना जाय माने माहारिनि गावनि महर मुस्रिखौ माने फोरमायना होनो हायो नायनो हायो बेनो जाबाय थुनलाइ आरो हारिमु बे हिसाबै थुनलाइनि हाबाफारिब्लाबो थुनलाइ आफादनि बे बोसोरसालिया जथुमाब्लाबो हारिमुखौ सोमोन्दो लाखिनानै माखासे हाबाफारि लाफादेरनाय जादों बे माखासे हाबाफारिफ्राबो निश्चय जाफुंगोन होननानै जों मिजिंथिदों आरो 2025 मायथाइनि बोसोर गोदाननि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय बावहरग्रोनाय जाबाय नोंथांमोननो आं फोरमायनो मोननानै गोजोननाय मोनदों जे जोंनि जानो गोनां फैबाय थानाय 2025 मायथाइनि 10, 11, 12 आरो लोगोसे जिल्ला आफादनिबो बर' साहित्य सभानि जा बोसोरसालिया जथुमा आरो बेजों लोब्बा लाखिनानै जोङो 6 जानुवारिनिफ्राय हाबाफारि लादों दिन्थिफुंनाय बे 6, 7, 8, 9, 10, 11, 12 दा जानो गोनां बर' साहित्य सभानि हाबाफारिफोर बियो मोगथाङाव जाफुंगोन आं गिबि गिबियावनो गसायनाय थाबाय आरो बे हाबाफारियावहाय जोङो हारिमु बिफानखौ बानजायनानै आंबो मानसिगिरि हारिमु बिफाननि आरो लोगोसे जोंनि मावथिफारिया आरो बिबानगिरि माखासे दंबावो जों गुबुन गुबुन माने बिथिंखौ नोजोर बोनानै आरो गुबुन गुबुन आयदा हारिमुनि बेलायावहाय जोङो दिन्थिफुंनो थाखाय नाजादों दिनै ओनसोलनि आरो हारि माहारिनि बायदिसिना जाय थाखानाय थलुआ माने जोंनि माने हारिमु बर'आ बर'नि आरो गुबुन गुबुन जातिफ्रा गावबा गावनि हारिमु बे हारिमुफोरखौ बै सानखालि जेसेबां हायो जोङो 9 तारिखनिफ्रायनो 6 तारिखनिफ्रायनो जोङो हारिमु दिन्थिफुंनाय हाबाफारियावहाय जों बयनोबो दिन्थिफुंनो थाखाय जों नाजादों दा बेखायनो जोङो माखासे जों प्रस्तुति खालामदों जों रिहार्सेल खालामदों आखा खालामदों बे गुबुन गुबुन जाति बिथांमोनाबो नै दिनैखौ खालामबाय थादों आरो जोंनिफ्रायबो खेराइयाव 7टा आइटेम खेराइनिफ्राय जों खालामनाय जादों मोसाग्लांनाय थागोन दावस्रि देलाय थागोन गराय दाब्रायनाय थागोन ना गुरनाय थागोन बेबादिनो माखासे मोसानायफोर थागोन आरो लोगोसे करास जोंहा बे गेवलां मेलनि करासजों लोगोसेयैनो डेलिगेटनि करास आरो जिल्ला आफादावबो जोङो डेलिगेटफ्रावहाय करास नांगौ समाव जों करास आरो नांगौ समाव जोङो जोंनि खनगिरिफोर देंखोगिरिफोर बिथांमोननि जों मेथाइ खननायखौ जोङो बेवहाय पारफरमेन्स होनो थाखाय जों नाजादों आरो लोगोसे जोंहा जोबथा हाबाफारि कालचार नाइट 12 सानावबो कालचार नाइट थागोन 1 सानावबो जोंहा कालचार नाइट थागोन आरो 10 खालिबो जोंहा माने बाखनायथाव साहित्य सभायाव जों बेफोरबायदि नुफेराखैमोन नाथाय जों देग्लाय नुनो मोनगोन जोंनि माने नायल' जाल' बर'नि थियाटार चिरां मन्जु आरो आइ राखि थियाटार बेखौबो जों 10 सानखालि मोनाबिलि समाव जोङो दिन्थिफुंनो थाखाय नाजागोन आरो जोंबो बे माने दिन्थिफुंनाय हाबाफारियावहाय बाहागो लानो हादों आरो जोबथा हाबाफारि हिसाबै कालचार नाइट जिथु जों बलिउडनि सिंगार माने मनालि ठाकुर आरो लोगोसे मिलन नेवार बिथांमोनखौ जों लिंहरनानै लाबोदों आरो बिथांमोनजों लोगोसेयैनो जोंनि बर' समाजनि माने जायफ्रा फेभरेट सिंगार माने बाख्नायजाथाव माने सिंगार खनगिरिफोर जेरै सुलेखा बसुमतारी आब' सुजुमा बेबादिनो बिग्राय ब्रह्म जेसेबांखिनि जोंनि सिनियर आर्टिस्टफोर रेडिअ' आर्टिस्टफोरजों लोगोसे आरो दानि आथिखालाव जाफुंफुबाय थानाय जायफोर गोदान माने सिंगारफोर जाखांफुनाय सिंगारफोरा बिथांमोनखौबो जों हांख्रायदों आरो बिथांमोननि पारफरमेन्सखौबो जों हानायमानि जेसेबां माने जायगा गेप जागोन बेवहाय जों खालामनानै बिथांमोननि पारफरमेन्सखौ जों लागोन आरो दा बेखायनो आं बरसा थिनाय थाबाय नैबे माने जोंनि जारिमिनारि जिथु डिमाकुसि दैमनुगुराव जानो थांगासिनो दङ बर' साहित्य सभा 62थि बोसोरसालिया जथुमा बियो आबुङै जाफुंगोन होननानै आरो जोंनि मिजिं सिमां गासिबो मोगथाङाव जाफुंगोन होननानै जों फोसाबनाय जादों आरो जोंनि गाहाय आलासि हिसाबै जोंनि आसामनिनो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों लोगोसेयैनो आरो गुबुन रायजोनि 2 गिबि मन्त्रि आरो गुबुन गुबुन रायजोनि जोंनि नैबे आसामनि गभर्नरजों लोगोसे गुबुन गुबुन रायजोनि गभर्नर 2 गासैजों 3 जागोन गभर्नर 3 आरो गिबि मन्त्रि 3 आरो बेबादिनो गोजाननिबो आलासि लिंहरनाय जादों जेरै नेपाल भुटान आरो लोगोसे वेस्ट बेंगल
बांलादेश जोंनि फैखाबाय थानाय जायफोर खाथि खाथि माने जोंनि हादोर सेराव बा हादोराव थानाय जायफोर जोंनि बर' रायज्लायग्रा सुबुंफोर बिथांमोनखौ जों हांख्रायनाय जादों आरो लोगोसे 10 जनसो एम्बेसि माने एम्बेसाडर गुबुन गुबुन हादोरनि जों लिंहरनाय जादों खिन्थु बिथांमोना सफैनाया बेसेबां सफैयो बे सफैनायजों खोथा थागोन दा दिनैनि दुलाराय बड' साहित्य सभाया फोरमायनाय बायदियैब्ला आलासि लिंहरनाय हाबाफारियाबो इतिमध्ये जोब्बाय माने फैगोनखौनो बुंदों जायफोरखौ बिथांमोना हांख्रायदों बे हिसाबै आलासिनि दिन्थिफुंनाय नुजाथिनाय बाहागो लानाय आरो लोगोसे गासै दुलाराय बर' माहारिनि रायजो राजाफोरनि बाहागो लानाय आरो गासै जाति जनगोष्ठीफोरनि रायजो राजा बिथांमोननि बाहागो लानायजों जोंनि नैबे 62थि बोसोरसालिया जथुम्मानि जा बर' साहित्य सभानि बोसोरसालिया जथुम्मा बेयो आबुं महर मोनगोन होननानै जों मिथिनाय जायो। बेयावहाय जों थोंजोङै बुंनो हायो कालसार होननानै बुङोब्ला बर' थुनलाइ आरो हारिमुआनो हारिनि सिनस्रि हारिनि आयना जाय माने माहारिनि गावनि महर मुस्रिखौ माने फोरमायना होनो हायो नायनो हायो बेनो जाबाय थुनलाइ आरो हारिमु बे हिसाबै थुनलाइनि हाबाफारिब्लाबो थुनलाइ आफादनि बे बोसोरसालिया जथुम्माब्लाबो हारिमुखौ सोमोन्दो लाखिनाय माखासे हाबाफारि लाफादेरनाय जादों बे माखासे हाबाफारिफ्राबो निस्सय जाफुंगोन होननानै जों मिजिंथिदों आरो